खुलुमबाय बड'लेण्ड रादाबलाइगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानसमुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, रोंगौथिया बांगोन, मोजां सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन, गेदेमा सुबुंनि मोजां बोसोन मोनगोन। वृष राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव जेननांगोन, रावनिफ्रायबो मदद आरो हेफाजाब मोननाय नङा, जेंना गोनां सान। मिथुन राशि, गोसोआ उसुखुथु जागोन, बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंनो हायै जागोन, साना एरैनो बारलांगोन। कर्कट राशि, उथ्रिसार जानो हागोन, सोलोंथाइनि फारसे गोसो होसिनगोन, मोजां सान। सिंह राशि, आंखाल जानाया बांसिनगोन, रांखावरि जोबस्रांगोन, लामा हान्थिनायाव जेंना सोमजिगोन। कन्या राशि, जै जागोन, सैथोनि लामाजों आगान सुरगोन, मोजां गियान आरजिना लानो हागोन। तुला राशि, आरजिनाय धोना जोबगोन, फालांगियाव खहा जागोन, दुखु खालामनांगोन। वृश्चिक राशि, रंजानायनि सान, नखर संसारा सान्थि जागोन, साना गोजोनै बारलांगोन। धनु राशि, नखरनि गेदेमाफोरखौ हेफाजाब होगोन, बिमा बिफाखौ गोजोन खुसियै लाखिनो हागोन, मोजां सान। मकर राशि, सोमोन्दो गावस्रागोन, बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ दिदोम थानाय नङा, जेंना गोनां सान। कुम्भ राशि, सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ, गोसो हमथाना थानो हानाय जानांगोन, साना मोजां नङा। मीन राशि, अलसिया जागोन, मावनो लानाय खामानिफोरा आद्रा जाना थालांगोन, खामानिफोरा जाफुंनाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।